गंसे गारिया गिख्रंथावै जाब्रबथाय जायो। सा 11 हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा खुनुरोखोमै बे जाब्रबथायनिफ्राय जिउ रैखा मोनो। उदालगुरि जिल्लानि बरमख्लि गामियाव हाग्रा बिफाननि मावफारियाफोरनि AS 27C 2983 नंनि बलेर' गारिया गिख्रंथावै जाब्रबथाय जायो। जाब्रबथाय जानाय गारिया हाग्रा बिफाननि सा 9 मावफारियाफोरजों लोगोसे गुवाहाटी आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि रिसार्चआव फैनाय साब्रै फरायसाफोरबो दंमोन। टंला हाग्रा बेंगिरि मावख' आरो ननाय रेन्जनि जथायै खालिंदुवार हाग्रामायाव डिउटि खालामनानै फैनाय समावनो बरमख्लि गामिनि लामायाव जाब्रबथाया जायो। गारिजों लोगोसे सा 11 सुबुंफोरा लामा सेरनि हाखर जाम्फैयाव बेलथायलाङो होननानै फोरमायदों मावफारियाफोरा। सा 11 फरायसा आरो हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा गासैबो गोब्राब जोखोम जायाखैब्लाबो गासैबो खम बिबांनि जोखोम जायो। सान्तिपुर हाग्रा बेंगिरि मावख'नि मावफारियाफोरजों लोगोसे बरमख्लि गामिनि रायजो राजाफोरनि हेफाजाबाव जाब्रबथाय जानाय गारि आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ बोखांनानै ननाय फरेस्ट रेन्जसिम लानानै थाङो।